자, दिनै नैबे जोंनि बिपिएफ हान्जानि बासबारि प्राइमारिनि सिङाव थानाय मोनद' बुथ सेन्टार दङमोन। बिनि मादाव जोङो दिनै मोनब्रैनिखौ डिटेल्स मोननो हादों। दा बे बुथ कमिटिनि सोद्रोमा बिथांमोनजों दलनि बिपिएफ हान्जानि माव बिथांखि हिसाबै जोङो रायजो राजानिसिम खाथियाव थांनानै दलाव जाहाथे गोबां सोद्रोमा जों बुथुमनो हायो बिनि बेबस्थाखौ जों लागासिनो दङ। दा बे बिथिङावनो बासबारियावबो जोङो दिनै नुजाफैदों आरो जोंखौ बिथां महन्त राभा आरो आं मुंसि बिभीषण ब्रह्म जों सानैखौ परबतजरायावहाय बुथ सेन्टारनि जायफोर प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोन दङ बिथांमोनजों नुजाथिनानै बेबायदिनो माखासे इन्टारेक्सन आरो माव बिथांखि बिनि सायाव सावरायनो थाखाय बिथोन हरनायलाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ बाहाय लानाय जादों आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। अबयस्से बिथांमोनहा खुनु राजनिति दलनि सोद्रोमा नङामोन। फाग्लिजरा पार्ट 2 नि सा 11 सोद्रोमा बिथांमोनहा जोंनि बिपिएफ हान्जायाव दिनै जइन जाफैदों आरो जों बिथांमोनखौ वेलकाम खालामनानै दलाव बजबनानै लानाय जाबाय। बेनो ओमफ्राय बे लकसभा बिसायख'थिखौथ' जोङो जोंनि बिपिएफ हान्जानि जाय बिजाथि जागोन बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय जेरैबो जों साखाफारा जागासिनो दङ आरो जों मिजिंथिदों बिपिएफ हान्जानि जाय बिजाथि बिथाङा एबारनि लकसभानि माबा जेनाखि क'क्राझार सिट बिनिफ्राय जेरैबाबो बारग'लांगोन होननानै जों मिजिंथिदों। प्रमिला बायद'नि खोथायाथ' बैसोनि खोथा थाहैबाय। ओमफ्राय प्रिथिराज देब मेसनि खोथाखौ आङो बिथांखौ बाराद्राय बिपिएफ हान्जानि पलिटिकेल पारपासाव जेसेबां मावनो गोनां खामानिफोर मावनाय बे खेथ्रआव बाराद्राय फ्रन्ट लाइनाव फैनायखौ आं नुबोआखै। दा बिथाङा बबे बिथिंनिफ्राय गावखौ आसा खालामदों आं बुंनो हाया। तबे मिजिंथियो बिथाङा दलखौनो सापर्ट खालामनानै थाबाय थागोन आरो बेबादि दलनि माबा मोनसे साननायनि बेरेखायै बिथाङा खुनु हाबा मावनाय नङा आं बेखौ मिजिंथिदों आरो आं आसा खालामो बिथाङा बिपिएफ हान्जानिनो सासे गोख्रों मावथि हिसाबै मावबाय थाथों ओमफ्राय जाहाथे दलाव बिथाङा खुनु गोनो गोथो लाबोआ आं बेखौनो हास्थायो आरो। जोंनि मोनदांथियावथ' जोंथ' बेरेखा हान्जानि मावथि हिसाबै जों जेसेबांनाखि आसा खालामदोंमोन खारन बिथांमोनहा बहुद परिबर्तननि स्ल'गान होनानै सरकार दानायनि खाबुखौ मोननो हादोंमोन। रायजो राजाफ्रा बिथांमोननि जेनाखि स्ल'गान बे स्ल'गानखौ फोथायनानैनो बिथांमोननो भट होदोंमोन आरो भट मोननानै बिथांमोना सरकार दानो हादोंमोन। खिन्थु थांनाय बोसोरथामाव बिथांमोनहा जिखिनि मावदों बिथांमोनहा खालि थोंजों 17 बोसोर आरो 3 बोसोरनि रुजुथायखौल' लाबोयो। जोंनि परबतजरायाव बेसेबां खामानि मावदों बेखौ नायोबानो बिथांमोननि मावनो हानायनि जेनाखि गोहो बेखौ जों